खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो ब्रैथि जोलुर बादायलायनाय 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि बादायलायनाय बेखेवनाय हाबाफारिखौ राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव खुंनाय जायो। गिबि गेलेहोनाय जायो खैलाजुलि एबसु आरो राङापारा एबसु बे मोननै हान्जाखौ गेलेहोनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथांजों लोगोसे बुंथिगिरि अबिद नार्जारि आरो बिर दावबर' बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लायो। बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेरथार मिशन एबा मावबिथांखि जे बड'फा गोजोनथि सोलायनाय मावथांखि एबा बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज बे मिशनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनिफ्राय 4 बोसोर सिगांनिफ्रायनो 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारि खुंबाय थानाय जादों। बेबायदिनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो देग्लाय 4थि बोसोराव आगान होबाय। बिनिनो देग्लायनि जे 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय आरो नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जे हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ देग्लाय राङापारा दखरानि बेन्दोङाव थानाय बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव दिनै बेखेवनाय जादों। बे हाबाफारियाव बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे मिशनखौ लानो हानानै बर' हारियाव गोबां सोलायनाय लाबोनो हादों। मानो होननानै बुङोब्ला मोनसे ओरैबायदि थासारि दंमोन, नोंथांमोना बयबो फिल खालामनो हायो बा गोसोखांनो हायो। दिनैफ्राय 5-6 बोसोरनि सिगां जे फरायसाफ्रा स्कुलनिफ्राय फैनायनि उनाव बिथांमोना आखायाव स्मार्टफन लानानै बिथांमोना जेब्ला पाबजि बायदिसिना गेलेयो आरो नायथावै जिरादफोरखौ बेसादफोरखौ भिडिअफोरखौ नायनानै बिथांमोना समखौ नस्थ' खालामो आरो गोसोआ गाज्रि जालाङो। दा बैफोरखौ बोरै होबथानो हायो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ मिशन लानानै जि मावनाय बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लायनि बे 4थि बोसोराव जोबोद जाफुंसारनाय मोन्दों आरो दिनै ओरैबायदि मोनसे हारियाव हुदा खालामनानै होनो हादों। दिनै 13 बोसोर बैसो सिंनि गाहायनि आरो गोजौनि 15 बोसोर बैसो सिंनि गथ'फ्राबो दिनै आखायाव फरायखांनायनि उनाव बा जेनेबा सोलोंथाइ लाखांनायनि उनाव बिथांमोना फ्रि समाव दिनै आखायाव जोलुर लानानै बिथांमोना फिल्डआव फैनानै प्रेक्टिस खालामनाय जायो आरो बेखौ लानानै बिमा बिफाफ्राबो दिनै गोबां सांग्रां जाबाय। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोनाबो दिनै फरायनायजों लोगोसे गथ'फ्रा गेलेनायनि गेजेरजों गावनि जिउ राहाखौ दानानै लानो हायो आरो बैफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा जि बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै जि सांग्रांथि लाबाय, दिनै बिमा बिफाफ्राबो दिनै गाव गावनि गथ'फोरखौ दिनै हौवासायानो जा हिन्जावसायानो जा दिनै फिल्डआव बल लानानै दोनहैनाय मोनसे जों थासारिखौ नुनो मोननाय जादों आरो बेखायनो दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा आरोबाव खावलायबावगोन जे बुहुमाव रायजो जानाय मोनफ्रोमबो बर' न'खराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बे मिशना जेन सहैनानै बर'खौ फैबाय थानाय खम समनि गेजेरावनो मोनसे ओरैबायदि मोनसे थासारियाव लाबोयो जे बर'नि लाइमोनफ्रा जे गेलेनायनि गेजेरजोंबो मुलुग दरबाराव गावनि मुंखौ खामायनो हायो बा मुंखौ थिसननो हायो। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद गोग्गानाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला नैबे 4 बोसोर बैसोआव दिनै दुलाराय बर' फरायसाया नैबे थांनाय 4 बोसोर सिगांनिफ्राय जेसेबांखिनि लाइमोनफोरखौ जों प्रडाक्ट खालामनो हाबाय, बै गथ'फोरखौ दिनै मोजां मोजां थासारियाव जों थिनहरनो हानाय जादों। आरोबाव बेखौनो जों गेरेन्टि लानानै 13 बोसोर बैसो सिंनि जि गथ'फोर बेखौ जों फैबाय थानाय समाव आइ लिग लेभेलाव, बेखौ फैबाय थानाय समाव हादरारि लेभेलाव, बेखौ फैबाय थानाय समाव जों मुलुग दरबाराव बोरै लांनो हायो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफोरा थांनाय जे जमदुवाराव स्पेसियेल कनभेन्सन जादोंमोन, बेयाव मोनसे बड'फा एफसि होननानै मोनसे दानानै लानाय जादों डेलिगेटनि गेजेरजों। आरो बे बड'फा एफसिया मुङाव एफसिब्लाबो जे बियो मोनसे इन्सटिटिउसन जोंनि थाखाय। मानो होननानै बुङोब्ला बुहुमाव रायजो जानाय 25 लाखनिबो बांसिन बर'फोरनि जि लाइमोनफोर दिनै 2-3 लाख दङ जोंनि आखायाव। जे बे गथ'फोरखौ जों फैबाय थानाय समाव जों बोरै मोनसे मोजां थासारियाव लाबोनो हायो, गेलेनायनि गेजेरजों बोरै जों बर' हारिखौ बुहुमाव सिनायथि होनो हायो, बेखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसाफ्रा खामानि मावबाय थानाय जादों। दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 2025 मायथाइनि जि दुलाराय बर' फरायसा आफादनि लाखानाय थांखि बड'फा गोजोनथायारि सोलायनाय मावथांखि हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै जि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय, बे जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ देग्लाय नैबे राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बिहुराम बर' गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव दिनै मेहेरगोनाङै बेखेवबाय। आरो बे बेखेवनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे नेहाथारि आनन्द दैमारि आरो मिरु एबसुनिनो सासे बुंथिगिरि अबिद नार्जारि आरो नेहाथारि बिर दावबर' लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा सरगियारि आरो गुबुन गुबुन बर' थुनलाइ आफाद, माहारि आफाद, धोरोम आफाद बायदि बायदि मानगोनां बिथांमोनखौ लाफानानै दिनै बेखेवनाय हाबाफारिखौ मोजाङै बेखेवनानै होबाय। आरो दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियावनो राङापारा दखरा आरो खैलाजुलि दखरा मोननैनि जि हौवासाफोरनि दखरानि जि गेलेनाय बेयो जानानै थांबाय आरो जोङो बेयाव लोगोसे हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय हग्राजुलि दखरा आरो साथिखाल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव जादों।
दा दिनै जोङो बेखौनो बुंगोन दुलाराय बर' फरायसा आफादनि जि थांखि जे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों मोनफ्रोमबो फारफ्रोमबो बिथिङाव जौगानांगौ आरो मोनफ्रोमबो फारफ्रोमबो साखाफारा जोङो रोंखा राखा जानांगौनि थाखाय उन्दै समनिफ्रायनो जोङो जोलुर गेलेनायनि गेजेरजों जे जोङो गाव गावनि जिउ राहाखौ दानो हायो बेखौ जों दिनै नुदों आरो मिथियो। दा बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फरायनायजों लोगोसेनो जोङो साख्रिबो मावनांगोन बेफारबो खालामनांगोन जोङो गुबुन गुबुन हाबाफारियाव जोङो खामानि मावनांगोन बेजों लोगोसे जोङो गेलेनाय बिथिङावबो जोङो गोख्रों जानांगोन जेरावनोखि जोङो देग्लाय थांनाय बोसोरनै बोसोरथामसोनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारनि दैदेननायजों जे मोनसे बड'लेण्ड एफसि मुंजों जे मोनसे 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर बादायलायनाय बियो जादों आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड एफसि जि मोनसे गेलेदों आजिखालि दुरान्ड कापआव गेलेबाय थादोंमोन बैफोरो जोंनि थाखाय मोनसे जौगासारनाय बा देरहासारनाय बर' हारिनि थाखाय दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्लानि जानानै जोङो जोंनि ओनसोलनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ जाहाथे गाज्रि बेसाद मुवा जानाय सोबनाय बा समाज बेरेखा खामानियाव लोब्बा थायाबालासिनो जे जोंनि गेलेनाय बिथिंखौ गोख्रों खालामनायनि गेजेरजों गावनि देहाखौ राफोद खालामनाय आरो गेलेनायनि गेजेरजोंनो गावनि जिउ राहा दानो हानायसिम बोरै जों राहा हायो एबसु हिसाबै जों खामानि मावबाय थागोन। गिदिर गोजोनथावना बाथ्रा दा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जा थांखि बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जा जोलुर बादायनाय लादों बेनि गेजेरजों जाहाथे जोंनि उथ्रिखांबोनाय जोलुरसाफोरखौ जाहाथे इयुनावहा गावनि जिउखौ गाव दाग्रोनानै गावनि लामाहा हान्थिनो हायो आरो बेनि गेजेरजों गावनि जिउखौ माने मोजां मोनसे जायगायावहा इयुनाव जाहाथे भबिष्यतखौ दाग्रोना लानो हायो आरो लोगोसेनो जा सोलिबाय थानाय आथिखालनि जा आब्रुथि बिनि फारसेबो जाहाथे बे उथ्रिखांबोनाय फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे गाज्रि जा माने ड्राग्स जानाय थांखु सोबनाय बायदि फेग्रा मुवानिफ्राय जाहाथे जानगाराव थायो आरो मबाइल बांसिन बाहायनाय गेम गेलेनाय बिनिफ्राय जाहाथे जानगाराव थायो बेखौ नोजोर होनानै जा मोनसे थांखि लानाय बे हाबाफारि लादों बियो जोबोर मोजां जादों जाहाथे इयुनाव जाहाथे बे फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे मोजां साफा मोजां मानसि जानो हायो बेखौ हास्थायनानै आं थुनलाइ आफादनि जानानै गोजोन्थों।